हेलौ लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो नै आं उथिबाय दिनै फुङावनो ओमफ्राय दिनै फंबाय मोना थांबाय दादालानि दादा आरो सोरबा सोरबा साबा सयजनसो थांबाय दिनै बाबाया फैगोन न'आव दिनै फैगोन आरो दिनै लास्ट न'आव थाफैखासिगोन दिनैनिफ्राय ओमफ्राय दा माला माथा लायनो थांदो आरो इसोरखौ आं खिथिनो हादिया हाखु दाखुनो साहा फुदुंना लोंहरबाय खोमसियावनो ओमफ्राय आं दा ससे थांनि लामाथिं लामाफ्राबो जि लेथ्रा जाना दङ नैबे खेवालि दंफां ओमफ्राय नै सिरिदो दिनै माल माथाखौ लाबोजोबगोन आरो ओमफ्राय थांबाय इसोरो खैजोन थांदोंमोनबा साथाम साब्रै साबा सयजन थांदो आरो ओमफ्राय फैजोबसिगोन आइयाबो दाख्लैनो थांदोंमोन दिनै जमा फैजोबसिगोन आरो बाबाया रिटायार जाबाय आरो ओमफ्राय दा मा माल दङबा बाबानियावबा बेखिनिखौ लाबोजोबगोन आधा आरो फानगोन गेसफोरखौ फानगोन न'आवबो दंखायो नालाय इसोरखौ आरो लाबला लाबलि जा फानगोन आरो माखौबा ओमफ्राय दा लाबोजोबसिगोन आरो जा बाबानि थानाय जायगाखौ ओमफ्राय दा फुङाव थांदो ओमफ्राय दा सफैगोन बिसोरो मोनायाव सफैगोन गुवाहाटि बाबाया मा जायगायाव थायोमोन चन्द्रपुराव थायो आरो ओमफ्राय थाकुरकुसि स्टेसन ओइ जलफि दंफां नैबे सेथ्लायावनो दङ जि फिथाइ थायदो आरो दाथ' मबाइलाव सिनाया फिथाइ थायसिगोन आसार बानायनो मोनलायसिगोन लोगोफोर आं दा मैथा खानि आरो नादो जानो आंथ' हारसिं रावबो गैखाया दा आइमोना बाबामोनाथ' मोनायावसो सफैगोन ओमफ्राय आं नै दा मैथा संगोन ना मैथादो ना मैथा खायनोसै आं दा नाया मैयानिनोमोन आरो आं पिस मोननै दोन्दोंमोन आं जानो होनना दर दङ नामालै नै जोंहानि मैथाया बेखिनियानोल' आरो ओमफ्राय नैबे मैथा बांगाला मोजां जायाखै गुवार दङ नामालै सेन्देलाबो नै देन्जारसो आइनिसो सेन्देलाबो ओमफ्राय नैयाव फांनैसो बिजौआनो खेबसे होजोबनाय नैसिनिल' मोनबाय नै खाखांबाय आंहा मैथाखौ आं खाखांना दा सायखांनानै सुनानै लाबाय आरो दा नादो संनोसै दा आं ओंखाम जाननोसै गेस लगायबाय ओंखाम नै नाया पिस मोननै आं हारसिंल'सोना ओमफ्राय पियास सामब्राम देफ्रामना लादो ओमफ्राय बानलु थाइनै होगोन दा पियास बानलुखौ एवबाय थायो ओमफ्राय बे सामब्रामखौ होनोसै आङो मैथा ओंख्रि संबाथ' जिरा होखाया जिरा होबाथ' जानोनो हानाय नंखाया हालदै संख्रि होखाबाय आं थावआवनो ओमफ्राय दा होनोसै मैथाखौ नै रेबनानै एसेल' ओंखारबाय आरो ओमफ्राय दा दसे खोबना होनोसै ओंख्रिखौ नायनोसै दानियाबा होनोसै आङो दै होबाय ओमफ्राय दा गोदौबा नाखौ होनोसै ओंखामाबो गाबदों गाबा बिदि जाबाय थादो दै होबाय आङो दसे खोबनोसै ओमफ्राय नाखौ दा होगोन आरो ओंखामाबो नायलायनोसै ओमफ्राय नाखौ होनोसै आरो नाखौ होबाय दा गोदौगासिनो नै मैथाया मोनबाय कालारखौ मोनबाय बेलेग नुदों आरो मोनबाय ओंखाम जाखांनानै उन्दुदोंमोन आरो दा उथिबाय दा थोरसि सुनानै मोखां सुनानै स्र' जाना थाथ'नोसै आरो मेगनफोरा बोरैबा मोनजोबदोंना उन्दुनाया ओमफ्राय दा मोखां सुनोसै आङो इसोरबो 3ता जाबाय आरो इसोरबो फैबाय थादोनो दा खैथायाव मोनफैगोन मिथिथ'आ फन हरथ'वाखै आं अखायानो हाबाय थादो
नै आंहा खामानि सामानि जोबनानै दसे आराम जना दोङो ओमफ्राय दासो रङिया मोनदों आरो फैबाय थादों मोनालासिनानै अखायाबो हागालानखा जि ट्रे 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 हाबाय थादो फुंनिफ्रायनो हागालानखा बिदि अखा हाबाय थाबा जागाफ्रा जि लेथ्रा जायो आरो हानोबा गोसा हानांगो दा दोङो ओरैनो जना दा दसेसो उन्दुबावनोसै आं मा खालामना थानो नङाबा एमबिबो जोब्बाय नालाय ओरैनो दोङो दा बेसेबां सोबाय थानो नेटपेक साथि साथिनि सोबना लाबाय बेबो जोब्बाय दा आरो नै जोबलायबाय जेथिंसोला जोबबाबो थानोसै बिदिनो नै आं गारि नेबाय थादों आरो दाबो मोनफैला ओइथिं फैगोन लामाया ओइथिं ओइ बेनो हरनाय स्कुल जोंनि सक खाथिनि हावाय रास्तानि स्कुल आरो हाबायानो थादो मैथाया ओरैनो मैथा खानाया आंनिथिं आरो ओइ स्कुला इनो बिथिं उन जायो आरो खिथु उन ओमफ्राय मोखाङाथ' इथिंनो एलपि एमइ स्कुल ओइ स्टुडेन्टफोर फैदो आरो बिसोरो हायार सेकेन्डारि तामुलपुर ओमफ्राय टिउसनफोर लादों आं दासो सफैदो माथो ओमफ्राय दाबो मोनफैला गारिया ओइ नै सफैबाय गारिया बेनो आरो गारिया ओइ नै लाखिबाय दा आं थांनिसै सफैबाय आरोना बिसोरो फंबाय मुवा ओमफ्राय लाइन साइनबो गैया खोमसि दा लामायाव दं बिसोरो माल माथा लाबोसिगोन आरो बाबानि उसुर गारो नै लामाया बेरा दोङो नालाय बे सफायदो सोनो नङाबा हाबजोबनाय नङाना मा लाबोखोबा मा दोङोबा बाबानियावबा आंबो बारा मोजां मिथिया दा नुबासो मा मोनखो हाबाय थानो ओइ नै बायबाय खेवालिया आंनि ओइ नै माल माथा लाबोग्राफ्रा दे दा नायसै आरो मा दङ मा थफ्ला लैयो जब्लानो नै बोरमा बेदरनो बोरमा बेदरसो लाबोदोनो आरो बोरमा बेदरखौ आं जायानोखा ओमफ्राय आइमुआ फैथ'वाखै बेलेग गारिजों फैदो इसोरोबो लाबोदो जां मिथिया अमा नै दा बेखौ आं संना होनोसै इसोरनो जायोनो ओरैनो नै आं दा बोरमा बेदर एवासिनो आरो बोरमा बेदर आंथ' जाया बोरमा बेदर गाइखेर नै फ्रिजखौबो लाबोबाय ओमफ्राय नैयाव माइरं दोङो मा लाबोजोबदों आं मोनाखै ओमफ्राय नै टेबोल नै टिभि भाङा फुटा नै बान्था इखौ मोनदों आरो बाबाया हेलमेट स्कुटिखौबो लाबोदो नै टफ्ला टफ्लि नैबेबा मामोनबा माइरंसो दोङो नामा ओमफ्राय इथिं दङ आरो स्कुटिया ओमफ्राय आं दा मानसि दङ इथिं थांथ'ला नै मा खुलिना नायनि आरो मा दोङो नायथ'वाखै खारदि लेथ्रा जाना दोनसोयो कापसो दोङो आरो कापाबो बाथाखौ दोंलायलायो दै गुसु लोंनो हासिगोन एबार गरम बोथोराव साफा खालामजोबनांगोन आरो नै लेथ्रा जाजोबदो आरो हिनजाव मानसि थायाबा लेथ्रा जाखायोना बाबाया टाइमबो मोना साफा खालामनो आस्रा जेबो दोंलायलायो नै बिरखांमुआबो थांदोंमोन आरो The next day. नै थोरिनिबो हासिब आरो जादोंमोन ओमफ्राय लाबोफाजोब्बाय ओमफ्राय नैथिं बिसिनाफ्राबो दोङो ओमफ्राय स्कुटिखौ दादालानाव दोनथ'दो ओमफ्राय गेस भाङा फुटा मा लाबोदो नैयावबा मा दोङो मायाव मुस्रि ओमफ्राय पर्दा दोङो जाङै ओमफ्राय नै इसोरखौ थिखांना लाबोदो आरो नैखौबो गालांनो होदो गालांबावाखैनो आरो एकदम बाबाया लाबोथारदों आरो नांथारगोन ना फुरानानि ओमफ्राय न' सिङाव दोङो इनि गालाय गुजाय टफ्ला टफ्लि फानस्रायजोबनो दोङो आरो नै सिङावबा मा दोङो मिथिया नायथ'वाखै आं
खांसि खुरैयाबो आधा सुना दोनबाय खांसि खुरैफ्रा नैखौबो माइरं सुग्राया गाव हारसिं जानायलाय फिसा फिसा दङ आरो गंथाम दङ मोजां ओमफ्राय सारायफ्राबो साराया सारायखौ खैखान लादोंमोन र' बाबानि गोजा आरो टेबोलाबो माराम साराम खाजोबना दङ नै सेरफ्राबो बे तुलाबो ओमफ्राय न' सिङावबो दंजोबो ओमफ्राय फिल्टारखौबो लाबोदो ओमफ्राय बिदिनो माबा माबि लाबोदों मैगं थाइगं सिनि सापात गथाय उथायजोबना लाबोदों ओमफ्राय नै फेन मोनसे लाबोदोंमोन ओमफ्राय नैबे टिभि ओमफ्राय नैबे टेबोलाबो टेबोलखौबो लाबोदो सादा बाबाया सादा जायोना टेबोला गारनिया गंनैमोन गंसेया बायदो आरो बेखौबो सुना दोनबाय आरो आं आधा ओमफ्राय नैबेथ' माबा गोजायो थिंख्लि आसार गोजा बाबानिनो गोजामोन ओमफ्राय नेयाव सुना दोनबाय आधा आरो स्र' खालामनो दंबावो दाउफोराबो स्र' खालामनो दंबावो आरो आधा आधि माखौबा मायावबा दोनहैजोब्बाय टेबुल सेबुल लेमाबो नै आग्लानि लेमबो दंलायो आरो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बाय